sini pandangan je tabuk next जों जे सोंमु नुनो सोंबाय जों जायथंनाय नों आसो जरा नाया करे नों जों फाट फाट क्वेश्चन सोंना नायो नों आन्सार होइदो मान जों नाया न जायतगै नायनो कारण नों तो आसुक सिनिमु मानजां लुकुरंनि हामजामु मानजां लुकुरं हामजांनो दं गोबां जों जायथंनाय कयेक्टा नों क्वेश्चन सोंनानै ट्राइ खालामनो कारण गोबां माबाय लुकुरं तंनाय बरकबो नायना मोसुंनाय जे बरकनि आसुक सेलिब्रिटी बा बरकनि हामजां मानि मुसुमारक तामो बरकबो खानादानि मुसुंनाय इनका फार्स्ट जतन नाम सुनाय जुदि निनि ताबुंनि जेनेरेशननि बिसिङाव जोंनि ककबरक म्यूजिक इंडस्ट्रीनि बिसिङाव निनि फेवरेट एक्टर के साबो एक्टर ताबु गोबांमान जत बरक जत टाइपनि एक्टिंग खालायमाया दा सगनुगिया इनके आं सुबोजित न सिमी नुगोता माने नों बनो रोमांटिक खालायदिं के बो रोमांटिक न खालायमा न आसो फोरोंना नांजाया दा आं के ताबो नों डांस बो मानो बाट जों त नुगिया को फानो आं त नुगजाक बिनि डांस रक इनके एक्टिंग एक्टर नि बिसिङाव सुबोजित आं माने बनो माने गंजाक को गोता इनके एक्ट्रेस नि बिसिङाव के एक्ट्रेस नि बिसिङाव हिंके आं त गोबां बरक बाय न खालायखा जत निस्लाय आं सामुं खालायै जे आंनि आंसो कष्ट माया किसेखनो बुजि पायो अब हिंके बिबा न बुजियो बिकॉज तांगे हिंके बिन थाने कैचिंग पावर ता बनो आमसक साना नाया जस्ट बनो किसा आमते सागांगे न बो बिनि साक साक न एक्टिंग कारी पायो ता आमो न एक्चुअली एक्ट्रेस रंनि थानि नांकुं मानि ता बो बुजि पायो बो केचअप खाइबा अब आं सिमिया इवन दा सर छमबो मासाओ बिन थाने कैचिंग पावर दङ हिने अच्छा पारमिता रियांग जिसमें एंग्री हो बा चले जाबो आफ्रोबो तामो खाइना मसुबा बाहाय कंडीशन त आं जले कांगे आं कुनु खाया आं साक साक न जले वे सराब सके हम थाङो माने साइलेंट मोड त साइलेंट का पारमिता रियांगनि बिसिङाव पारमिता रियांगनि जामुं रंनि बिसिङाव जत फेवरेट फूड्स तिब्रासा जामुं तिब्रासा नि बिसिङाव हिंके आं मुया बाय वाक्रेनो के हामजाकसु मुया हिंके आं आवान्द्रु बाय जाखै हामजागो बाट आवान्द्रु बो रिसुम तगै रजाक आमो देसा हामजाको गता के वाक्रेनो हिंके मजे इनका जरा पारमिता रियांगनि फैन फॉलोइंग तरह बरक या हैबोला लाइफस्टाइल बिते कैसे लाइफस्टाइल वीडियो खालायनाय रक प्लीज दालाता सदे आं चाउमिन न थंसो यासो बस साव चाउमिन बेस्ट फूड चाउमिन हिन आबागैनो न मास दिनि फेवरेट फूड्स तम इनका आबनि बिसन दिनि फेवरेट कोस्टार आबनि माने आनि बाय खालाय माने दे आं तो आमसक फूड रक खालाय जाया आंसो खायथाया बुइ सापन आं माने माना मा खायरो आं खालाय आं बिकॉज आं साकसन आं एक्ट्रेस नि रमैनाया आमो जे खालायमान बा जस्ट मासे इशु खालायना बनांगो आम कासे मेमोरिज ना रंनांगो निनि मांप्लिनाय दं ना आबा से खालायना रगो बाट आं तो खायको मन आं सुबोजित बेनो खायको माने बबायदो तांनि खायगा ते बै बेखे तां सारक मांसे के आं बबायनो खालायै किसा कंफर्टेबल लंजा कुगोता निनि फेवरेट सॉन्ग नि बिषय तो जों खाना खालाम सुजामो आबरसे निनि फेवरेट मीन्स निनि एकदम बखा गानानि डायरेक्शन रोमानि बो म्यूजिक वीडियो बा बो आं जतनस्लाय आं मेमोरी जत न आं बखाबाय न खलाय जत सामंग न डायरेक्शन एमोनिया जे आं हार्ट टचिंग कैसा न ओ अनित माचाया खलाय फुरो जे लास्ट बिबा कापिया दा लास्ट ओ जे नों बिनिया जे वेडिंग ड्रेस रो वा कोने काफ्रो आफ्रो कैसा मेमोरीज आरो जत तो बरक न काप खा इवन कैमरा खलायनाय हानंग पुरा गंजा इनके जों इयां बरक एक्टिंग खलायलै दंगो बरक बा आमो ओरिजिनली न काबो आम बरक कुनो एक्टिंग खलाय काबिया बिबान त मथाक्सि मालिया लास्ट इनके जोंनि प्रड्यूसर को नायरक बबो काबो जों बो काबो इयां नायनै रबो काबो इनके आमो कैसे मेमोरी दानि बागै जतनो आ सिनो सिमिनो कुथुमि काब लायखा आमो बेलेग वाना मा सिंसा